नै लोगोफोर नै इसनिया संख्रिबो दङ दालिबो दङ आंनियानो संख्रि गैया नाय संख्रि हराखै आंनो हेलौ लोगोफोर आंनि बाजा ब्लग इउटुब चेनेल सामखौ फिन खनसेबो बराय हरनानै थाबाय लोगोफोर भिडिअखौ जेसे हायो एसेबां शेयार खालाम भिडिअआ ओरैबायदि जागोन जोंनि चिरां डिस्ट्रिक्टआव गोग्लैनाय थुरिबारि समस्थिनि मनाखसा गामियाव दाखालिनि जि अखा हानानै थांबाय बे अखा हानायनि जाहोनाव माखासे जोंनि गामि ओनसोलफ्राव माखासे दै लोमदोंमोन बे दै लोमनायनि जाहोनाव जोंनि गामियाव माखासे रेसन फैदों बे रेसनाव फैदोंमोन माइरं फैदों दालि फैदों ओमफ्राय थाव फैदों आरोना ओमफ्राय संख्रि ओमफ्राय बेफोराव ओरैबायदि रानदों आरोना बिसोरो जायफोर रानग्रा माने जोंनि गामियाव फैयाखै बियो जोंनि गामि खाथिनि बाङालि गामि बे बाङालि गामियाव रानदों जोंनि गामियावथ' हरखायासैनो ओमफ्राय जोंनि गामियाव रानदों जोंनि गामियाव रानाखै बाङालि गामियाव रानदों ओमफ्राय जों लायनो थांदोंमोन जों लायनो थांनायाव ओरैबायदि जादों सोरनोबा माइरंखौ खम हरदों सोरनोबा बारा हरदों थावफ्राबो माने लिगेल नङा इकुवेल नङा माने समान नङा सोरनोबा खम हरदों सोरनोबा बारा हरदों ओरैबायदि माने जों लायनायनि सिगां माखासे मानसिफोरनो बुरजा हरदोंमोन जाहैदों ओमफ्राय जों लायनाय समाव जोंनो खम हरदों ओमफ्राय संख्रिबो गैया जोंनियाथ' सोरनाबा संख्रि गैया सोरनाबा थाव गैया आरो माइरङाबो ओरैबायदि जों माइरंखौ सेरथामल' मोनबोदों ओमफ्राय थावा 200 ग्रामल' जागोन ओमफ्राय संख्रि पेकेटसे ओमफ्राय दालिया आधा केजि ओमफ्राय बेबो मा संख्रिखौ सोरबा मोनबोआखै बेबायदि जादों ओमफ्राय दा गभर्नमेन्टनि रुल्सआव बेसे हरदोंमोन जों बेखौ मिन्थिया जायखिजाया जोंनो बेखिनि रानदों जों बेखिनिखौनो मोनबोदों ओमफ्राय माने जों नुनो मोनदों माने जों बे बुस्थुफोरखौ जोंनो इकुवेल रानाखै इकुवेल नङा गासिबो समान नङा सोरनोबा बारा सोरनोबा खम बेनिखायनो बे भिडिअखौ खालामनाय जादों आरो माखासे बे भिडिअनि जि माइरं रानदों दालि रानदों थाव रानदों बेफोरनि माखासे क्लिप दं बे क्लिपखौ आं नोंसोरनि बे भिडिअआवनो होगोन नोंथांमोनहा नायलांबानो जाबाय लोगोफोर जेसे हायो एसे भिडिअखौ शेयार खालाम जाहाथे बयबो नुयो आरो बयबो मिथियो न'फ्राव दै लोमनानै रेसन रानदों नै थाव दालि माइरं और ऑर्डर दे ওই গীতা নাই বাড়িতে এই ঘরটা ডিজেল টিভি হ্যাঁ হ্যাঁ বেকট পোশাক খাবার দিছে ওই দিলটা কাকাই যাব সবাই করতে পায় নাকি আমরা বলছিলাম না দিলেও চলে ঘটনা হলো এরকম আমরা ভাবছিলাম আর কি ভাই ভিডিও হয় না তাও দুজনের মানে হ্যাঁ ভিডিও হয় না দুজনের ওই বান্দা ওই ও তো চার কাম করে আছে